बाक्सानि सालबारियाव फैगोन बयजोंबो अनसायजानाय मुंदांखा महरगिरि रबि शर्मा। मोनसेबो रियेलिटि श' एबा सिनेमानि शुटिंनि थाखाय नङा। हेंगुल थियेटारनि जौस्राङाव मोनथाम नाटक फाव खालामनो थाखाय रबि शर्मा आरो देबाश्री बिथांमोनहा फैगोन सालबारियाव। सालबारिनि ड्रिम्स टु रियेलिटि एनजिअ'नि बानजायनायाव 26, 27 आरो 28 अक्ट'बराव सालबारि कलेज गेलेग्रा फोथाराव हांख्रायहरनाय जादों हेंगुल थियेटार। सिगाङावबो हेंगुल थियेटारनि सुखु नाटकआ स्पेसियेल पपुलारिटि मोननो हादोंमोन सालबारियाव। ड्रिम्स टु रियेलिटि एनजिअ'आ आसा खालामनाय बायदि बे खेबावबो हेंगुल थियेटारनि नाटकआव रबि शर्मा आरो देबाश्री दासनि जराया जुनिया गोजोननाय होगोन। गिबियावनो खुंफुं आफादा दान्दिसेनि थाखाय लुफुंनाय टिकेट काउन्टाराव बेखेवनाय हाबग्रा टिकेटनि थाखाय बिर खालामदों नाटक नायनो मोजां मोनग्रा रायजोफोरा। थियेटार नायनो थाखाय हाबग्रा टिकेटनि थाखाय 8134906462 आरो 9678025200 बे मोननै अनजिमायाव जगाजग खालामनो खावलायनायजों लोगोसे रायजोनि हेफाजाब मोनगोन होननानै आसा खालामदों ड्रिम्स टु रियेलिटि एनजिअ'नि मावथिफोरा। ड्रिम्स टु रियेलिटि एनजिअ'नि बानजायनायावहाय सानथामनि हाबाफारिजों फैगौ 26, 27 आरो 28 अक्ट'बर 2023 मायथाइयाव हेंगुल थियेटार लाबोनाय जादों सालबारि कलेज फिल्डआवहाय। बेवहाय जोंनि ड्रिम्स टु रियेलिटि एनजिअ'नि बानजायनायावहाय सानथामनि हाबाफारिजों जोङो दिन्थिनो होननानै आखायाव लादों। बे नायजाबफोरनि मुङानो जाबाय 26 अक्ट'बर खालि जों दिन्थिनो होनना आखायाव लादों आखुरि टय पगलामय आरो 27 अक्ट'बराव जों दिन्थिनो थाखाय आखायाव लादों सकु अभिजित भट्टाचार्यनि रनसायनाय सकु नाटक। बे सकु नाटकआ जों सानदों माने नैथि खोन्दोब दिन्थिफुंनायखौ जों दिन्थिनो हागोन होननानै। मानो होनोब्ला अलरेडि जोंनि फार्स्ट क्लास आरो सिजन टिकेटफोरा अलरेडि जोब्बायानो, दा सेकेन्ड क्लासनि टिकेटआ खावसे दंबावो। बेखिनियानो आरो 28 अक्ट'खालि जों दिन्थिनो थाखाय आखायाव लादों बन राजा नायजाब। ओंखायनो जों हालामनि थियेटार सिबिसुला नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ खावलायो, जाय थियेटारखौ मोजां मोनो बिथांमोनखौ फैनानै जोंनि टिकेट काउन्टाराव टिकेटखौ लाफैनो थाखाय खावलायदों। मानो होनोबा काउन्टाराव जोंना टिकेट होनाय खामानिया सोलिगासिनो दङ, अलरेडि सिजन टिकेटखौबो जों होगासिनो दङ। ओंखायनो गासै रायजो राजाफोरखौ लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब खालामफैनो थाखाय जों कमिटिनि जानानै ड्रिम्स टु रियेलिटि एनजिअ'नि जानानै खावलायहरनाय थाबाय आरोखि। फावथिनागिरि हिसाबै महरगिरि हिसाबै जा रबि शर्मा दङ आरो हिर'इन हिसाबै दङ जा देबाश्री दास, बिथांमोना नै फैगोन 26 अक्ट'बराव। जों अलरेडि सिजन टिकेटखौ जिबायदि होनानै मोन्दों फार्स्ट क्लास आरो सिजन टिकेट सकु नायजाबखौ गोबां मानसिफ्रानो टिकेटखौ लानायखौ जों नुनो मोन्दों आरो जों सानदों सकु नायजाबाव सेकेन्ड श'आ जागोन होननानै जों माने आखा खालामदों आरो। बे थियेटारखौ सालबारि कलेज गेलेग्रा फोथारावनो दिन्थिनो होननानै अलरेडि जोंहा पारमिसनाबो जाखाबाय। सालबारि कलेज गेलेग्रा फोथारावनो जों बेखौ दिन्थिगोन।
डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।